Hello everyone, once again welcome back to the channel. दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोन बयखौबो गोसो गोथारै बरायहरनाय थाबाय लोगोसे आसा खालामो इसोरनि अननायाव नोंथांमोन बयबो मोजां दं। इसोरखौथ' बावनो नाङा, बेनो जोंनि गुदि। सरि बिग्रो आं गिबियावनो मैया जाय भिडिअखौ आं हगारदोंमोन, माइक गोदान लाबोदोंमोन आङो। बेवहाय माइकआ रेकर्डिंआनो हाबा माबा खुगाजों बुंबा आलदा फेसन आलदा माबा लेट जायो। दा जाय हक बेफोर जेखिजाया आं सरि बिबाय। दिनै मोनसे गोदान भिडिअआव नोंथांमोनजों मोनसे इम्परटेन्ट खोथा आं सावरायनो थांदों। दाख्लै थांनाय समफ्राव आदै राकेश जोंना बिथाङा BTC आवहाय बा BTR आवहाय जायफोरनाखि इलेक्शन जादों उच्चेद करा হয়েছে BTR ওই উচ্ছেদ করার ভিতৰত BPF আৰু ABMCত হাত আসি বলে কৈছিলে আমাৰ ডাঙৰীয়া ৰাকেশ ব্ৰহ্মই। ইয়াত বিৰুদ্ধে ABMCয়ে যেনেকুৱা একশ্যন ল'বলৈ গৈ আছে এইটো আপোনালোকে এই ভিডিঅ'ৰ দ্বাৰা শুনিবলৈ পাব। दा नोंथांमोना बे भिडिअ'नि गेजेरजों बेखौनो मिथिगोन जे राकेश ब्रह्मनि सायाव बिथांमोना मा एक्सन लानो थांगासिनो दं आरो लोगोसे जायफोरनाखि लकसभा दाफामदों डिलिमिटेसन फाइनाल ड्राफ्ट ओंखारदों जायफोर बिधान सभा सिटफोरखौ लानानै बिनि सायावबो बनरगाव ओनसोलनि सुबुंफ्रा ओरैबायदि खुद्रि सारथारबाय, रागा जोंथारबाय। बिनि सोमोन्दै फंनैसो मिथिनो मोनगोन। लोगोसे नैबे दा बावैसो लेटेस्ट बेयो घटनाया BTRनिनो तामुलपुरावहाय बिन'द ब्रह्म बिथांखौ गुबुन जाथिनि सुबुंफ्रा बुयै दुरुंजों खानानै बुथारदों। बिनि सायाव मा एक्सन लानाय जागोन बिनि सोमोन्दैबो गुवारै सावरायगोन। आंनिबाथ' आं बिदि नों आंजों सहायनो हालालै, ओंखारनांसिगोनसो। जाय हक बेफोर थांबाय। बिनि सिगां नैबे भिडिअ क्लिप्सखौ एसे नायनानै लाग्रोदो। এইটো হকিয়াই দিছো আপোনাক যে আপুনি BTRৰ সংখ্যালঘু জনসাধাৰণৰ মাজত বিভ্ৰান্তি সৃষ্টি নকৰিব। কোন হয় BTRৰ ইয়াম ৰাকেশ ব্ৰহ্ম? হু ইজ হি? প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়া আচলতে এনেকুৱা ইয়ামক দি পেলাই BTRখন চলাব খুজিছে নেকি? প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াৰ যি কাউন্সিল, এই কাউন্সিলত মই ভাবো ভাল মেধাসম্পন্ন জ্ঞান থকা প্ৰজ্ঞা মেধাসম্পন্ন ব্যক্তিক ইয়াম দিব লাগে। কোন এগৰাকী ৰাকেশ ব্ৰহ্ম? কথাৰ কোনো বেলেঞ্চ নাই। ABMC আৰু আপুনি এটা কথা কৈছে যে যিসকলে এই ইভিকশ্যনৰ ওপৰত ৰাইজক সজাগ কৰিছে তেওঁলোকক চিনাক্ত কৰিব লাগে। আপুনি কোন হয় চিনাক্ত কৰিব? আপুনি পুলিচ, আপুনি ল এণ্ড অৰ্ডাৰ। ইউ আৰ নট দি গভৰ্ণমেণ্ট মেচিনাৰী। আপুনি ৰাইজক উঠিলি দি ভাগ্যজত হৈ গৈছে চাগে। আপুনি এনেকে ABMCৰ কথা যি কটু মন্তব্য কৰিছে, এই মন্তব্য আগন্তুক দিনত আপুনি উঠাই লওক, অন্যথায় প্ৰয়োজনত ABMC आइनो नोंथांमोना भिडिअ क्लिप्सखौ नुबाय, दा बुजिनोबो हाबाय। गैला आदै राकेश, राजनितिक केरियारा नोंना गैला, बहाबा दोरोदोसो नोङो। जाबादि ABMCनि लिडारफ्रा बुंबाय जेनेकुवा কথা কৈছে আপোনাৰ ওপৰত राकेश ब्रह्म आदै, তো আপুনি হেৰি UPPL হেৰি সাৰি পেলাই বেলেগ राजनितिक दলৰ हुमाबो लगाबो। जाबादि प्रमोद बर'खौ बिथांमोना बुंहरदों एंगोलजों जे बिथांनि गभर्नमेन्टआवबो जे सासे भिजन गैयै फारसाइटेड नङै लिडारबो थायो, जकिं स्टाइलैनो जानला मोनलाबो बेबायदि लिडार थायो, बेखौ बिथांमोना एंगेलजों नाहरनानै बुंदों। आरो लोगोसे जाय खोथाखौ बिथाङा बुंदों जे इलेक्शনৰ ভিতৰত ABMC আৰু BPFৰ হাত আছে বুলি राकेश ডাঙৰীয়া যেনেকুৱা কথা কৈছিলে, এইটো বহুত ABMCয়ে দুখ লাগিছে। बिथांमोनखौ बेबादि बुंनाङामोन। बिथांमोनाबो BTRनि सुबुं, BTR वान अफ द पार्ट अफ BTR बिथांमोनाबो। दा बिथांमोनखौ बुंनाया जोबोद निन्दा खालामथाव जादों बिथांनिया। दा बिथाङा आदै राजनितिक केरियारा गैलालै नोंना। सोरखौ एदावनानै लाखो नोङो? मा जाबावगोन इयुनावहाय? इयुननि खोथाखौ सानला नोङो। जा पावाराव दं होननानै जा खुगायाव फैयो बेखौनो लागायदों। बापारे, जखार इयेमब्ला बेबायदि जखार जानो नाङालै। खेबसेल' वान टाइम मै बेदर
बाथुलखौ मै बेदर होननानै फाननाय खनसेल' नेक्स्ट टाइम नट एलाउड ना मारै जारलालै आदै राकेश मा एदावनानै लाफ्लाङो सोलायनो नाजा दाबो सम दं स्टिल इउ हेभ मर टाइम टु चेन्ज हिमसेल्फ ओमफ्राय नैबे राजनितिक केरियाराव आलदा जायोलै बारसोमलाबायनानै गग्लब सग्लब जालाबायबानो जाया खोथा थायो बेजों लोगोसे बनरगावनि सुबुंफ्राथ' मैखोमै जेनेरेल पाब्लिकफ्राबो जायफोरनाखि मिडियाआवल' नुवाखै दखान बाजार हाथाय जालाग्रा सुबुंफोर बिथांमोना अयथासार खुद्रिबाय रागा जोंबाय मोनबा जानला मोनलाबा होख्रायथारसिगौसो रागायानो बिसिना जायफोरनाखि लक सभा दाफामनाय जादों बिजाबखौ बेवहाय जे डिलिमिटेसननि गेजेरजों बिधान सभा सिटफोरखौ जाबादि फारि फारि दालांनानै जे एसटिफोरखौ जेनेरेल सिटआव खोख्लैदों अयथासार रागा बनरगाव ओनसोलनि सुबुंफ्रा मैखोम बर' एरिया बेयो अयथासार रागा बुंनो हाला हाथाय बाजार ओरैबायदि रागा जोंखाबाय मानिनाय नङा साइसआव दा बेजों लोगोसे नैबे खोथायाबो मोनसे दुखुनांथाव बाथ्रा जाय बिन'द ब्रह्म बिथांखौ सिखाव दाय होनानैहाय जे तामुलपुरनि बिथाङा जोंनि बिटिआरआवनो गोलैयो सासे बलय दास होननाय सुबुङा खानानै बुनानै बुथारदों बुथारनाया बबेनिफ्राय फैदों जोंनि बिटिआरआव मा आयेन कानुन गैया नामा हरनो हाया नामा एसे जखम जाजासे बुनानै पुलिस मिलिटारिनो हरनो हाया नामा मा ल' एन्ड अर्डारा बिसिनि आखायावसो नामा मा जाबाय थादों फालाय फारि फारि सोरबा इनकाउन्टार होजानाय मालाबा चिराङावनो गान्दा सिखाव मुङाव दिम्बिसर बिथांमोन आरो गोदो रुनिकाटायाव गावनाया मा जाखो बे इनकाउन्टार जनक जोंसार आदामोन आरो बिथांमोननि नाना नाथा बाजार हाथाय बाजार जेराव मोनो बेयावनो दाउसा अमाफोरबादि बुथारजालागासिनो बर'फ्रा मारै सहायदों रायजो राजाफ्रा लिडारफ्रालाय मारै सहायदों आरो जिनाहारि खालामजालागासिनो बोरै सहायदों आंथ' थैनांगौबा थैगोन बेबायदि सोरनिबा सिङाव बिदि गिनानै थानांनायखौ आं नाङालै जै दानस'खा आंखौ खोथा गैया आंनिबाथ' ओंखारनांसिगौसो फैजोबदो बाहाबा ज' जाजाय मा जायो इयुनाल' मोजां जाथोंसै खेबसे सेक्रिफाइस खालामबावनि बाराद्राय मोनबाय आङो आयेन दंब्रा आयेन दं नेम कानुन किसुमान ल' एन्ड अर्डार दंना मा खालि बुयै बुथारनाय जोंनो सेफटि नङा हौवाफ्रानो आरो हिनजावफ्रालाय मा आरो दा मा जागासिनो दं जाय हक सारमोन थाब एक्सन लानांगौ दुलाराय बर' फरायसा आफाद बनसु बिटिआर गभर्नमेन्ट प्रमद सार गबिन्द सार नोंथांखौ माथो नुथारला नोंथाङा फैनानै बुंफैनांगौ नोंथांनावबो बिराद पावार दं डिपुटि सिएम हिसाबै आरो पार्सनेलि आइ रिकुवेस्ट टु आवार सिएम सार प्रमद बर' सारनावहाय आङो बुंबाय पार्सनेलि थाब सिटुवेसनखौ कन्ट्रल खालामनांगौ जेरैखि जाया डिसि असि एसपि बिथांमोनखौ बाहायनानैब्लाबो दा आंनि रिकुवेस्टआ बेल' आरो लोगोसे नोंथांमोना बेनि सायाव मा गोसोआव साननाय दं नोंथांमोना कमेन्टजों फोरमायनो हागोन दा भिडिअखौ बारा गोबाव खालामला आङो एसेयावनो दोनथ'नो सानबाय स' जायफोरा नायबाय बिथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय थेंक इउ भेरि माच फर वाचिं लाभ इउ